हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आरआरबी ग्रुप डी नि एडमिट कार्ड माबोरै डाउनलड खालामनांगौ आरो नोंथांमोना जुदि सोरनाबाफोर रेजिस्ट्रेशन नाम्बार गोमादोंब्ला माबोरैहाय रिकभारि खालामनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव गासैबो डिटेल्सखौ होगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना फ्रि ट्राइबेल अथ'रिटि स्लिपखौ माबोरैहाय डाउनलड खालामगोन आं गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे पस्टआ एप्लाइ जादोंमोन 2019आव ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेटमोन नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामदोंमोन। दा जों फैबाय अफिसियेल पेजाव फैबाय आं लिंकखौ होबाय डिसक्रिप्शनावहाय बेबायदिनो डाइरेक्टलि नोंथांमोना फैनो हागोन। दा जों बेवहाय फैनाय लोगो लोगो बेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे निउ थ' नोंथांमोना नैबे निउआव नायबानो जाबाय थ' बे जाबाय ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट पस्टमोन। दा बेवहाय आं नोंथांमोननोहाय माखासे स्टेप खिथागोन दा माबोरैहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना एडमिट कार्डखौ एग्जाम डेटनि सानब्रै सिगाङाव डाउनलड खालामनो हागोन आं सिगाङावनो खिथाखाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नैबे प्रि ट्राइबेल अथ'रिटि स्लिपखौ नोंथांमोनाहाय 10 डेजनि सिगां डाउनलड खालामनो हागोन आरो बेखौ लानानै ट्रेनाव नोंथांमोना गाखोनानै फ्रियावनो एग्जामखौ हैनो हागोन। बे जाबाय दानिया जों फैनोसै माबोरैहाय एग्जाम डेट आरो सिटिखौ माबोरै जों नायनो हागोन नोंथांमोना नैबेवहाय क्लिक खालामदो। दा जों नैबेवहाय क्लिक खालामनांगोन। दा बेवहाय आं क्लिक खालामनोसै। दा बेवहाय आं क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा फैसिगोन माखासे पेजआ। दा फैबायनो लोगोफोर केन्डिडेट लगइन ओंखारबाय बेवहाय नोंथांमोनाहाय एग्जाम सिटिखौ नायग्रोनो हासिगोन एडमिट कार्ड मोनथ'वाब्लाबो। दा माबोरै नायगोन दा नोंथांमोना बेवहाय नायदो नोंनि नैबेवहाय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ नैबेवहाय होनानै होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेवहाय बहायना होदो बेवहाय डेखौ होदो मान्थखौ होदो इयारखौ होनानै नोंथाङा बेवहाय लगइन खालामब्लानो नोंनि एग्जामनि सिटिनि नाम आरो लोगोसे डेटआ ओंखारसिगोन आरो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो हागोन डाउनलड खालामनो हाथ'नाय नङा नाथाय नोंथांमोना एडमिट कार्डखौहाय बेबायदिनो सेम प्रसेसआवहाय डाउनलड खालामनो हागोन सानब्रै सिगां एग्जाम डेटनि सानब्रै सिगां एबा 24 डिसेम्बराव नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन जायफोरना 28 डिसेम्बराव दङ। दा जों थांसै नेक्स्टआव जुदि नोंथांना बे खामानिखौ मावनो हायाखैब्ला एबा रेजिस्ट्रेशन नाम्बारा गोमादोंब्ला जोंनि बेवहाय फरगट रेजिस्ट्रेशन नाम्बाराव थुनानै होदो। दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोङो माखासे खामानि मावनांसिगोन नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेहाय एसे लडिं टाइम लागोन नोंथांमोना बेखौ नेनांगोन। दा बियो जासिगोन दा फाइनालि जामारबाय इन्सट्राक्शन्स नोंथांमोना बेखौ फरायना लाग्रोदो जेरावनोखि गोजा स्टार मार्क होनाय दङ बियो मेन्डेटरि नोंथांमोना बेखौहाय फिलआप खालामथारनांगोन। दा बे जाबाय दानिया जों नायदो दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नेम नोंनि केन्डिडेट नेमखौ बेवहाय होदो एप्लाइ खालामनायाव जेरै लिरदोंमोन आरो बेवहाय डेट अफ बार्थखौ नोंथाङा होदो बेनिफ्राय नोंथांनि इमेल आइडिखौ नैबेवहाय होनानै होदो आरो नेक्स्टआव जों मोनबाय मबाइल नाम्बारखौ नैबेवहाय होनानै होदो बेनिफ्राय केपसाखौ जेरै दं बेवहाय नोंथांमोना बहायना होदो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय साबमिट खालामदो। साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंनि इमेलाव एबा फन नाम्बाराव 48 आवार्सनि गेजेराव नोंनि गेजेरावहाय बेवहाय नोंथांमोनाहाय मेसेजखौ मोनगोन एबा रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ नोंथांमोना नैबे रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ मोननो हागोन। थ' बेनोसै लोगोफोर जुदि नोंथाङा दाबोनो जुदि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ मोनाखैब्ला दानो खालामखादो 48 आवार्स लायो नोंथांमोनाहाय टाइम लागोन थ' नोंथांमोनावहाय मेसेजाव फैगोन थ' बेनिखायनो नोंथांमोना जुदि गोमादोंब्ला बे खामानिखौ मावना लाग्रोदो उनावहाय नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामदो। लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव।